गारहोनानै गोदानै मोनसे गोदान आफाद दाबाय, मानि थाखाय दानो गोनां जाखो? बे समाव जोङो मानो थाखाय एक्स वार्कार बे आफादखौ दानो गोनां जाखो, बे बाथ्रा सोंथियाव बेखौनो जोङो फिन होनो इस्सा खालामदों। दिनै जोङो 1987 टु 1993 बे समनि पिरियडनि जाय जागायजेननाय बर'लेण्ड मुभमेन्ट, बे बर'लेण्ड मुभमेन्टआव खामानि मावग्रा जाय हान्जाफोर दंमोन, बे हान्जाफोरखौ लानानै दिनै जोङो मोनसे बेबायदि ex worker Bodoland movement ex worker बे आफादखौ जोङो दानाय जादों। दायो बै समाव जायफोरा बेबायदि जागायजेननाय बर'लेण्डनि बे सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन, मैखोम बाहागो लाबोदोंमोन, एबसुनि जानानै बा भलन्टियार फर्सनि जानानै बा बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिंनि बेबायदि खामानि लानानै बेबायदि मावबोदोंमोन, बिथांमोन हान्जाफोरखौ लानानैनो दिनै जोङो माने मोनसे खौसे आफाद बे बर'लेण्ड मुभमेन्ट बे आफादखौ जोङो दानाय जादों। थ' जोंनि बे बर'लेण्ड मुभमेन्ट बे आफादखौ दानायनि बेबायदि गोनां बेबायदि खैथामान थांखिफोर दङ आरो जाहोनफोर दङ। बे जाहोनफोरानो जाबाय, नंगौ जोङो नुबोदों, प्रथम एकर्ड जादों BAC accord जादों, नैथि एकर्ड जादों BTC accord जादों, आरो दायो थामथि एकर्ड जों नुबाय BTR accord. नाथाय जोङो BAC एकर्डनि समावनो बिनि सिगांनिफ्रायनो जोङो गोबांथार बेबायदि स्ट्रागोल खालामबोदोंमोन, बेबायदि खामानिफोरखौ मावबोदोंमोन, बेबायदिनो आन्दलनाव बेबायदि बाहागो लाबोदोंमोन। आरो बेबायदि आन्दलनाव बाहागो लाबोनानै दिनै जोङो BAC समनिफ्रायनो जोंनि बे हान्जाया बे दोलोआ दिनै माने बेबायदि डिप्राइभ बेबायदि अबस्थायाव जोङो थाबोनो गोनां जादों। जोङो खुनुरुखुमै बेबायदि अनसुंथाइफोर माबा मोनसे बेबस्थाफोर थांना थानायनि खार'नै बेबायदि जोङो जेबो माने मोनबोनो हायाखै। थ' बेफोर नोजोरखौ बोनानैनो दिनै नोजोरखौ खालामनानैनो जोङो बे आफादफोरखौ दादों। आरो लोगोसेयैनो जोंनि बे दायो बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार जिथु दादों, बे दानायनि आरो थांखियानो जाबाय जोंहा नैबे थार्ड जिथु एकर्ड जादों, बे थार्ड एकर्ड BTR accord, बे BTR एकर्डनि जिथु दफाफोर दङ, बे दफाफोरखौ एखे आखरे आखरे जाफुंसार होनायाव जोंबो बेबायदि गोसो मोदोम बेबायदि माने बाहागो लानानै बेबायदि जाफुंसार होथारनो बेबायदि थांखि लानानै दिनै जों ओंखारबोनाय जादों। दा बेनिखाय जोङो जोंनि बे आफादा दिनै बेबायदि नोजोर बोनानै बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार आफाद हिसाबै जोङो गायसनबोनाय जादों। बेवहाय डिसेम्बरनि 7 थारिखआव BTC बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, नोंथांमोननि सोरखौबा बबेबा दोलोखौ नोंथांमोना हेफाजाब होनायनि थांखि लानाय जादों नामा? बे सोंथियाव जों बेखौनो बुंगोन, फैबाय थानाय जिथु 7 थारिखआव जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ BTC एरियानि थाखाय, बे BTR एरियानि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बे बिसायख'थियाव जोङो थोंजोङैनो बेखौनो जोङो दिनै थांखिनानै जों बुंनो हायो आरो बुंगोन, जोंहा जाय थार्ड एकर्ड जाबाय BTR accord, बे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो मोजांथार बेबायदि सरकार नांगौ जादों आरो मोजांथार बेबायदि दैदेनगिरि नांगौ जादों। दा मोजांथार जुदि दैदेनगिरि नांगौ जानायलाय दिनै जोङो बेबायदि बिजाथिखौ बेबायदि हान्जाखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो बेबायदि जोंनि एक्स वार्कार बेबायदि आफादनिफ्राय बेखौनो थांखि लानाय जादों। आरो बेबायदिनो जोङो थांखि लानानै बेखौनो जोङो थिरांथा खालामनाय जाबाय जे फैबाय थानाय बे 7 थारिखनि इलेकसनाव बे बिसायख'थियाव जोङो थोंजोङैनो UPPL हान्जाखौ बेबायदि सापर्ट खालामनानै सरकाराव लाबोनायखौ जोङो बेबायदि थांखि लादों। आरो बेबायदिनो जोङो UPPL नि जानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। नाथाय जोंनि जिथु एक्स वार्कार हान्जा बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार हान्जा, बे हान्जाया नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै एस'सियेसन हिसाबै जों दादों। होमब्लाबो जोंनि माबा मोनसे जौगानायनि थाखाय, रायजोनि मोजांनि थाखाय आरो जोंनि एक्स वार्कारफोरनि मोजांनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानिया जागोन होननानै आसा फारिनानै दिनै जोङो थोंजोङैनो बे UPPL हान्जाखौनो दिनै जोङो सापर्ट खालामगासिनो। BTR आवहाय नोंथांमोननि हेफाजाब होयैनि जाहोनफोरा मा मा जानो हागौ? दिनै जोङो गुबुन हारि, गुबुन बेबायदि पलिटिकेल हान्जा, जेरै बिपिएफ हान्जा, बेखौनो जों बुंनांगोन, खारन बिथांमोनानो 17 बोसोर जोंनि बे बिटिसि ओनसोलखौ बेबायदि सालायबोदोंमोन, बेबायदि राजत्व खालामबोदोंमोन। नाथाय बिथांमोना गासैबो बिथिङावनो जोंखौ मा डिप्राइभ खालामबोदों, माने नायसनबोआखै। जेरै बुंनो थाङोब्ला जोङो बुंनो हायो, गावसोरनि जायफोर केडार बिएलटि, जायफोर बिथांमोननि केडारफोर दंमोन, दिनै बिथांमोनखौनो गासैखौबो बेबायदि बिथांमोना अनसुंथाइ होनानै माबा मोनसे गावनि आथिङाव गसंनो थाखाय बा थांना थानायनि बेबायदि राहाफोरखौ होनो थाखाय बिथां हाग्रामा जिथु सरकार, बिपिएफ सरकार, बिथांमोना हाबोनाय जायाखै। दा बेनिखाय जोङो नुदों, बिथांमोना गोबांथार बेबायदि आयदायावनो बेबायदि बिथांमोना फैलार जाबोदों। जेरैहाय जोंनि रायजो राजाया मोननांगौ जि मोनथायफोर, जेरै जब कार्ड, जेरै बिद्ध पेन्सन, बेबायदिनो गोबां बेबायदि बिथिंनि जिथु अनसुंथाइफोर, बेफोर अनसुंथाइफोरखौ बिथांमोना बेबायदि मोजां रोखोमै मावनानै होनो हायाखै। आरो जोंनि जिथु लामा दालांफोर भितरिया ओनसोलफ्राव बेबायदि गोलैसोनानै दोङो, दाबो लामा दालांफोरा दाबो जायाखै, गोबांथार बेबायदि माने गाज्रि अबस्थायाव गोलैनानै दङ। दा बेफोर बेबायदि खामानि मोजां मावनो हायैनि खार'नै दिनै जों बिथांमोनखौ बेबायदि सापर्ट होनो बा मदद होनो जों दिनै हाबोआखै। इउपिपिएल दोलोखौ नोंथांमोना सापर्ट, बे हिसाबै नोंथांमोना इउपिपिएलजों मा बुजापरा जानानै दं? दिनै जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होदों होननानै जों इउपिपिएलजों बोरै बुजापरा दोङो होननायाव जों बेखौनो जों स्पस्त बुंगोन, दिनै जोङो इउपिपिएल बे राजनितिक बे हान्जाखौ जोङो सरकाराव लाबोथारनो थाखाय दिनै जोङो माने एखेबारे स्पस्त भाबै जोङो बुजापरा बेबायदि जोंहा रायलायनाय जाबाय। आरो बेबायदिहैनो जोङो खामानि मावगासिनो। जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार हिसाबै जोङो गोबांथार बेबायदि मबिलाइजनि खामानिफोरखौबो जों मावगासिनो दङ। आरो जोंनि गोदोसोना थानाय गोदोनि जाय वार्कारफोर दोङो, बिथांमोनखौ गुबुन गुबुन बेबायदि हान्जायाव दंमोनब्लाबो दिनै जों बिथांमोनखौ जोंनि बेबायदि मोननांगौ मोनथायफोरनि बे बाथ्राफोरखौ लानानै जों गोबांथार बेबायदि जोंनि लोगोफोरखौ, गोदोनि लोगोफोरखौ बेबायदि गुबुन गुबुन पार्टियाव थाब्लाबो बिथांमोनखौ जों लाबोनो हानाय जादों आरो बेबायदिनो लाबोगासिनो दङ। आरो बेनिखायनो जोङो जोंनि बे इउपिपिएल सरकार, इउपिपिएल हान्जाजों दिनै जोंहा मोजां बेबायदि मोनसे सोमोन्दोआ बेबायदि जाबोगासिनो दङ। आरो बे जानायनि खार'नैनो दिनै जों बिथांमोनखौ सापर्ट होनो ओंखारगासिनो आरो बेयाव ओंखारदों। नोंथांमोना गोदान नोंथांमोननि गुबै डिमान्डआ मा जागोन? बिटिआर जिथियानखि सरकार, बिटिआर जिथु बे सरकारा जिथियानखि फायगोन बा इउपिपिएल जिथियानखि सरकारा फायगोन, होमब्लानिया जोङो जोंनि एक्स वार्कार, बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कारनि जिथु जोंनि जिथु गुबै थांखिफोर आरो बेबो दंफायो जे जोङो बिएसि एकर्ड जाबाय, बड'लेण्ड मुभमेन्ट बे एक्स वार्कार हान्जाया जेबो बेबायदि बेनिफिट मोनबोआखै, अनसुंथाइ मोनबोआखै। आरो 2003आव बिटिसि एकर्ड जाबाय, बेयावबो जोङो माने बिएलटिफोरखौ बेबायदि जों नुदों, बिथांमोनाबो अनसुंथाइफोर जेरै मोननांगौ बेखौ सम्पुर्न मोननायखौ जों नुबोआखै। दा बेनिखायनो बे बड'लेण्डनि थाखाय नांबोनाय जोंबो मोनसे हान्जा हिसाबै दिनै जों बेखौनो मोनसे आसा खालामदों जे बिटिआरआ जुदि सरकार जायोब्ला बा इउपिपिएलआ जुदि सरकार दायोब्ला दिनै जोङो बे इउपिपिएल सरकारनिफ्राय जों बेखौनो आसा खालामदों जे जोंबो माबा मोनसे थांना थानायनि खार'नै माबा मोनसे अनसुंथाइ, बेबायदि हेफाजाब मददखौ जोंबो एक्स वार्कार हान्जा जानानै जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। मा खावलायनो सानदों बे समाव? दिनै जोङो गोदान आफाद हिसाबै जोङो जोंनि बेबायदि बर' रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायो, दिनै फैबाय थानाय जिथु इउपिपिएल हान्जा जे सरकार दानो थांगासिनो दङ, बे सरकार दानो थांनायाव जों जे बर' माहारि जानानै, बर' रायजो राजा जानानै जोंबो जे देरहानायनि बा बेबायदि उन्नतिनि जौगानायनि बेफोर गासै खामानिफोरखौ जों जे मोननांगौ। खारन जों नुदों दिनै बिपिएफ सरकारा 17 बोसोर बेबायदि रायजो सासन खालामनानैबो जोंनि जेरैबायदि जौगानांगौ बेफोर जौगानायनि खामानिखौ बिथांमोना बेबायदि मावफुंनो हायाखिसै। आरो जोंनि फरायनानै थानाय बेबायदि गोजौ थाखोआव फरायनानै थानाय गोबां हिखित बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरनो बेबायदि नांगौ बायदि बेबायदि सरकारनिफ्राय बेबायदि साखरिफोरखौ बेबायदि होनो हाबोआखै, जों बेफोरखौ नुदों। दा बेनिखायनो जोङो बेखौनो सानदों। आरो बेखौनो जोङो हास्थायदों बे गोदान जिथु सरकार फैगोन UPPL सरकार, बे हानजानि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि गोबांथार जौगानायखौ मोनगोन आरो मुलाम्फा जागोन। आरो बेजोंनो जोङो जोंनि रायजोआव बे BTR ओनसोलाव जोङो बर'खौ बेबायदि गोजौ थाखोआव बेबायदि सिनायथि होनो हागोन। आरो बयबो जोंनि उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय बे बिथांमोनाबो बेबायदि माबा मोनसे खामानि मावनानै बेबायदि गावनि हारिखौ जौगाहोलांनो बेबायदि खामानिनि जाथिनि थाखाय मावनो बेबायदि ओंखारबोनो हागोन, बे आसा फारिनानै दिनै जोङो बेबायदिहाय ओंखारबोनाय जादों। आसा दङ प्रमद बर'नि सायाव नोंथांमोना? दिनै जोङो UPPL हान्जाखौ बेबायदि सापर्ट होनो ओंखारनायजों लोगोसेयैनो दिनै प्रमद बर' सार, गबिन्द सार बिथांमोनखौ जोङो स्पस्त भाबै जोङो दिनै बुंगोन, बिथांमोननि सायाव जोंहा दा 100% बिदि आसा मोनसे दङ। खारन बिथांमोननि जुगिदिनो जोंनि जिथु BTR ओनसोल, बे BTR ओनसोलाव जेरैबायदि जौगानांगौ, जेरैबायदि जोंनि बर' माहारिनि गेजेराव जौगानांगौ, बे गासैबो जौगानायखौ बे गासैबो खामानिफोरखौ बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो स्पस्त भाबै बेबायदि मोननो हागोन होननानै जोंहा दृढ़ बिस्सा बा फोथायनाय दङ।